Hello everyone. So जों दिनै लाबोदों Samsungनि Soundbar आरो लोगोसे Subufer जों Amazonनिफ्राय अर्डार खालामनानै लानानै फैनानै जों दिनै आनबक्सिं खालामगासिनो नायनोसै माबायदि जिनिसा स' बे जाबाय Subufer ओमफ्राय Soundbar दं बैहाय बेखौबो बर'ननिसै Soundbar बेनो ओमफ्राय बुस्थुआ मा मोजां मिथिबायना बेहाय बे माने वायरलेसलि कानेक्ट जायो थारमाने मोननैबो खालि पावारल' कानेक्ट खालामनांगौ ओमफ्राय मोननैबो वायरलेस कानेक्ट जायो माने अट'मेटिकलि गावनो कानेक्ट लायो आरो ओमफ्राय नोङो टिभियाव लागायोबा माने बेखौ HDMI जों कानेक्ट खालामनांगौ जायो आरोना ओमफ्राय बुस्थुआ जाहैबाय मा जों Amazon अर्डार खालामदों नालाय 10,510 रुपिस गोलैदों आरो साउन्ड टेस्टिं नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थादो साउन्डखौ माबायदि मोनदों स' दिनैनि थाखाय बाय बाय